BPF दोलोआ गावसोर जौ लोंग्रा दोलोखायनो गुबुनखौबो जौ लोंग्रा सानो थांनाय 17 बोसोराव BPF दोलोआ फरायफुबाय थानाय लाइमोनफोरखौ जौ जुवा गेलेनो फोरोंदोंमोन BPF दोलोआ जौ जुवा लोंहोनानै बर' हारिखौ फोजोबस्रांनो सानदोंमोन दुलाराय बाथौ गौथुमनि जानो गोनां थावनियाव बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ साहा लोंनायखौ जौ लोंनायनि सावगारि बानायनानै BPF दोलोआ मोनसे फेसबुक पेजआव होनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों बिथां बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया UPPL दोलोनि सरकार सालायनायखौ मेगन सानानै जेरै हायै एरै फोसावनानै रायजो राजाफोरखौ थगायनो BPF दोलोआ नाजागासिनो दं होननानै बुंदों बिथां बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया बुंबावदों दि BPF दोलोआ गावसोर जौ जुवाजों गेलेनानै राजखान्थि खालामनाय बायदि गुबुनखौबो जौ लोंग्रा सानो UPPLआ जेब्लानिफ्राय सरकार सालायदों बे समनिफ्रायनो बिटिआर ओनसोलाव जौ जुवा गेलेनाया गैया जालांबाय फैबाय थानाय समावबो UPPLआ जौ जुवाजों गेलेनायखौ फोजोबलांबाय थागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो फै जोंहा बुङै मिथिना लानि BPFनि बाथ्रा मा बुंबावनो बिथांमोना गावसोर लोंग्राखाय मालायखौबो लोंनायखौनो साननानै थाखाय बेनिखाय बेयाव खर' गरम जानांगौ जेबो बाथ्रा गैया UPPLआ जे समाव सरकार बिबान लादों बे समनिफ्राय जौ लोंनायनि जिथु जौ जुवानि जिथु प्रकप बेयो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय गोमाबाय बेखौ जों जेसेबांहाय जों बोखारदों फोसाबदों आरो उनावबो फोसाबलांगोन जोंनि उन जोलैनो जों सोलोंथाइनि बिथिंखौ नोजोर होनाय खामानि मावनो फोरोंदों दिनै BPFआ जुवा गेलेनो जुमाय लोंनो फोरोंदोंमोन आरो दिनै BPFआ जि खामानि मावदों जोंनि बिपरित खामानियावनो बर' जाथिखौ गोजौ थाखोआव लांनो नाजादों आरो बेवहाय बिथांमोना सहायनो हायाखै मेगन सानानै बेनिखायनो नंखाय फोसावनानै बर'फोर रायजो राजाफोरखौ गावसोरनि फारसे लांनो हायो नामा बेखौ नाजादों खिन्थु बिथांमोना खुनुदिन साक्सेस जाया बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसोर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 01819 93 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन